एनडीए बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोना पक्का खासै इन्सिडेन्टफोरखौ हिनजावफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय आरिनाय बेफोरखौ आं मावबोदों आमफायाथ' एमपि इलेक्सन उनाव इउपिफोरावनो ज' जासिगोन दा बिथाङा गामि गामि जोंनि आंनि कनस्टिटिउसननि सिङावनो गावबो बे कनस्टिटिउसननि बिपिएफ मानसि सोद्रोमाफोरनि खाथियाव थांनानै गावनि इनटेक्ट मेम्बारफोरखौ गावनि आखायाव लानानै हाग्रामानिफ्राय गावनायनि लामायाव दंखासै मानोना हाग्रामाया खाम्फाखौ फोजोबस्रांनो थाखायसो एमपि बिजाथि हिसाबै दैथायहरदों ना खाम्फाया गाव जिर' जानो थांगासिनो दंखाय गावखौ बासायनो थाखाय मानव गेदेर प्रमद बर'नि खाथियाव फैनानै बिथाङा सारेन्डार जाफैखासिनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों दानानै होजानाय फिन दंखां जा जोंनि एनडिपिफोरखौ लानानै मोनसे दानाय मोनसे संस्था बे संस्थानि गेजेरजों दिनै मोनसे गसाइगाव क'क्राझार पार्टखौ लानानै गासै एनडिपिफोरखौ लिंहरलायनानै दिनै ओंखाम बोथिसे जालायनायनि गेजेरजों सुखु दुखुनि बाथ्रा रायलायलायदों बे सावरायनायावहाय माखासे पलिटिशियानफ्रा बर'नि गेजेराव धोरोम आरो राजखान्थिखौ लानानै प्रपागान्डा खालामलायगासिनो दङ बर' हारिखौ बोखावफिननो नाजालायगासिनो दङ बेफोरनिफ्राय जोंनि हारिखौ जोङो माबोरै बासायनो हायो बर' हारिखौ बोखावनो नागिरनायनिफ्राय सोरबा ख्रिस्टानखौ बोखावनो नागिरदों सोरबा हिन्दुखौ बोखावनो नागिरदों सोरबा बाथौखौ सोरबा ब्रह्मखौ सोरबा सतसंगिखौ सोरबा कृष्णगुरुखौ आलदा आलदा मोनसे माबा लानानै बिथिंजों दैदेननो नागिरनानै जोंखौ सोखावफ्लेनो नागिरनायनिफ्राय जोङो हारिखौ खौसे खालामनानै लाखिनो हायो नामा बे बेलाखौनो जों बेवहाय सावरायनाय जादों रिहेबिलिटेसनाथ' अलरेडि 4203 जन जों मोननो हाखाबाय माखासे जोंनियाव हार्डक'रा 678 जन दंबावो आरो माखासे 78,000 दङ बेफोरखौ गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर नायनानै लासैनो हरबाय थागोन गासैखौबो खेबसेनो मावजोबनाया गोरलै खोथा नङा किन्तु मोनसे खोथाया स्पष्ट गासिबो जोंनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन बेखौ जों फोथायो आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा एसुरेन्स होनाय बायदि सिरिलै खामानिखौ मावबाय दङ जोबथेसालियाव थानाय एनडिपिनि सोमोन्दै आं दे जेबो बुङा बे मेडियायाव बुंनाय बाथ्रा नङा मानोना खामानिखौ गभर्नमेन्टआ मावगासिनो दङ माखासेया जेबो मावाखै होननानै बुंदों दा जाय मावाखै होननानै बुंग्रा बिसोरनोथ' जेलावहाय मानसिफोरखौ सोदों गतिके बेखौ सम जायोब्ला गासिबो बुंगोन जों बुंनानै बाथ्राखौ दल दामनो नागिराखै सम बायदि सम गासिबो जाजोबलांगोन बिथाङा लुबैयो लुबैया बिथांनि खोथा मानोना बिथाङा दा बर' वमेन जास्टिस फरामनिफ्राय सासे गायसनगिरि मोनब्लाबो दिनै सासे पलिटिशियान जाबाय गतिके पलिटिशियान हिसाबै बिथाङा बायदिसिना खामानि मावनो हायो पलिटिकेल रिलेटेड खामानिफोरखौ बे बिथांनि खोथा बिथाङा गजानो लुबैयोना लुबैया बे बिथांनि खोथा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया गभर्नमेन्टआ जोंनि आखायाव दङ नालाय जों दा गभर्नमेन्टनि मानसि हिसाबै गभर्नमेन्टनि एजेन्सिया जा खामानि मावनांगौ बे खामानिखौ जों मावगासिनो बिसायख'थियावथ' सोंबावनांगौनि रायलायबावनांगौनि बाथ्रा गैला हाग्रामाया बिपिएफ पार्टिया जिर' जानो थांगासिनो दंखायो हाजार हाजार मानसिफ्रा दोलै नोगोरै ओंखारबोगासिनो दङ गतिके बेवहाय दिनै रायलायनांगौनि गोनांथि गैया जोंना एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोना पाक्का खासै रोजासे जौखोन्दो बे पाक्का खासै आरो मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा मोननो हायो जे दिनै बिटिआरनि मानसिफ्रा शान्ति मोननायनि थाखाय अननाय आरो गावनि जिउ सम्पतिनि सुरक्षा मोननायनि थाखाय जेब्लायबो खुसि दा बयनिबो खुगायाव दिनै मिनिनाय रंजानाय फैदों गतिके बे बेलायाव हाग्रामाया जेखि पलिसि खालामा बर'खौ ख्रिस्टान हिन्दु जेखि राननो नागिराथों मानो जि थांखिजों बिथाङा केम्पेइन खालामनानै हराव गाज्रि बिथोन होआथों मानो जेरै ख्रिस्टानफोरखौ मा होनो बिजेपि गभर्नमेन्ट फैयोब्ला बेफोरबायदि खालामगोन होननानै गामि गामि थांनानै प्रपागेसन खालामबाय दङ रावबो मानसिया बेखौ फोथाया मानोना गावनो सासे नास्तिक मानसिसो बेहा धोरोमानो गैया ना बियो ख्रिस्टियान ना बाथौ ना ब्रह्म ना सत्संगी ना कृष्णगुरु ना इस्लाम ना सिख ना जैन ना बुद्धिस्ट मालाबा नोंथांमोना लोगो मोनबा हाग्रामाखौ सोंबानो मा धोरोमनि मानसि बेफोरबायदि नास्तिक मानसिया शान्ति मालाबाबो लुबैया बेफोरबायदि नास्तिक मानसिनि खुगानिफ्राय गोजोन होननाया मालाबाबो फैया खौसेथि मालाबाबो जाया जायखौ बियो डिभाइडेड हाउसआव जेब्लायबो दोननो नागिरो
आङो खुनु बोसोराव बाद होआ आं फैखागोन जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आंखौ फोरोंदोंमोन आं बेनिख्रुइ देरसिन बैसोआव थेवबाबो आं जेबो रोंथ्रामोन समाज सिबिनायनि खामानिखौ आं मावबोआखैमोन किन्तु बिथांनि लुबैनायाव बिथांनि इच्छा मथे बिथाङा जेरै हास्थायदों आंखौ माने हिनजावफोरनि मोनसे हानजा दानो थाखाय हास्थायनानै आंखौ आफादगिरि खालामनो बियो जेरै लुबैदोंमोन बेबायदिनो आं जाबोनांदों आरो एखेलगे थानानै सानैजों एखेलगे थानानै आन्दोलनखौ सालायदोंमोन बियो फरायसा आफाद जानानै सालायदों आरो फरायसा आफादा आन्दोलन सालायनायाव माखासे विभिन्न धरनर गुबुन गुबुन रोखोमनि एक्सिडेन्ट जादोंमोन बे इन्सिडेन्टफोरखौ हिनजावफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय आरिनाय बेफोरखौ आं मावबोदोंमोन आरो बेजोंनो सारा आसामाव बर' हारिनि जायगाफोरखौ आं नुदों बे जेरावबो आंखौ लांनानै बिदिनो बिथाङा फोरोंदों आरो बिथाङा अबथिरा थैनानै थांबाय बिथांनि गोसोआव दङमोन माबा मोनसे सुक्ति खालामनो किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा मानियाव बिथांनि लुबैनाय बायदि सुक्ति मोनसे गावजे आन्दोलन खालामदोंमोन बे आन्दोलन खालामनायनि मोनसे माबा आगान गालांनो बिथाङा हास्थायदोंमोन बे खोथाखौ आंनो बियो बुंदों जों सानैजों रायलायलायनायाव आंनो हारसिङै बे बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो आंहा दुखु बे बर' जातिखौ माने फोजाखांनानै बा आलादा न'खर हादर दानो थाखाय आन्दोलन खालामबाय माने जोरदार आन्दोलन जादों बे समाव बिथाङा गावनि बेमारखौ मोनथिनानैनो माबा मोनसे आगान गालांनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन सानदोंमोन किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा बेखौ लुबैयाखैमोन किन्तु थेवब्लाबो एखे रोखोमनि उपेन्द्रनि दिनाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जि सुक्तिया जागौमोन बे सुक्तिखौनो उननि लिडारफ्रा खालामबाय बिसि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे जाबाय आरोखि बिथाङा थायोबा हयथ' बे बिएसएनो जोंना पावारफुल जागौमोनदां बेखौ आं सानदों बिथाङा दुखु मोननायखौ आंनो फोरमायदों बिनि उनाव बिथांखौ आङो जोंनि सेंग्राफोरखौ परामर्श होनानै आङो बम्बेआव फाथायहरदों रायजो राजानिफ्राय सिकित्सानि थाखाय फैसा खांनानै लानानै बम्बेआव टाटा मेम'रियेलाव सिकित्सा खालामनो फाथायहरदोंमोन बेवहायनो माने केम' होनायखौ बेयो सैज' खालामनो हायाखै आरो बे केम' होनायावनो सैज' जायैयाव बियो बम्बे टाटा मेम'रियेलाव थैदों आरोखि बिराद गिदिर दाहा होनानै थांबाय बिथाङा आरो आंखौ बिथाङानो बानायलांबाय बिथाङानो थैनायनि सिगां बुंलांदों जे जोङो आन्दोलनखौ खालि ग्रासरुट लेभेलावल' खालामबा जानाय नङा एसेम्ब्लिनि गेजेरजोंबो विधान सभानि गेजेरजोंबो जोंनि आन्दोलनखौ जोङो माने आत्मप्रकाश खालामनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बिथाङा 90आव थैबाय 91आव इलेक्सना फैबाय बेवहाय आंखौ माने जोंना लिडारफ्रा गेलेनो होनायलाय आरो बुंनायलाय जा नङा आब' माने उपेन्द्रयानो नोंखौ बुंलांखाथारदों बे समस्थियाव गेलेनांगौ बेखौ हो होननानै बुंलांखादों होननायलाय उनाव आं राजि जानानै आं इलेक्सन गेलेबाय 91आव 91निफ्रायनो नैबे माबासिम दाख्लि बे थांनाय एसेम्ब्लि इलेक्सनसिम आं गेलेदोंमोन किन्तु खाफाल मोनदा आङो जाथिनि थाखाय गाबथानायावनो आङो माने खांग्रां नांगौ जादों आं खांग्राङा आं जेना किन्तु मेसिनाव फेजेनदों आरोखि आंखौ